बेबायदि बाजै फैबावलायबाय आरोना जोंनि गेजेरावहाय ओरैबायदि मोसादों बियो माने गुदुङा गोदौ फावलायनाय रोसि गनानै ना माने गरम। खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो सानफ्रामबोनि बायदि दिनैहाय नै भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव गासै नायगिरि साफ्रोमखौबो आंनि रिंहा बड' चेनेलाव गोथार गोसोजों आरो खनसेबाव बरायनानै लानाय जाहैबाय रायजोफोर। आङो दिनैहाय भिडिअखौ माने दस्रा सिस्टेमनि भिडिअ मोनसे लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोनहा नायलांनो हागोन गासिबो आंजों लोगो लानानै। रायजोफोर भिडिअआव थांनायनि सिगां नोंथांमोनखौ फंनैसो खावलायो जे आंनि चेनेलखौबो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना हो, नायना हो, जेन' भिउस बारायथों आरो साबस्क्राइबा बारायथों। नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना हो। आंनि माने दिनैसिमाव साबस्क्राइबानो एकदम गैथारा, माने साबस्क्राइब गैयाबा भिडिअफोरखौ गोदान गोदान लाबोनो गोसो जालायलाङा। बेनिखायनो प्लिज नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, नायना ओरैनो दागारलां। आरो जायफोरा माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय बिथांमोनहा खालामनाङा। जायफ्रा माने चेनेलाव गोदान बिथांमोनहाल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसे शेयार खालाम, कमेन्ट खालाम। आरो बुंनो बावदोंसो रायजोफोर, बै माने साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय गेलदेंनो, जेन' बेल आइकनखौ थुनानै लाखांनानै फार्स्टआवनो आङो भिडिअ हगारबा नोंथांमोननाव जे आंनि भिडिअआ फार्स्ट आपडेट जाहैनाय बायदि आरो मोनहा फार्स्ट आंनि भिडिअखौ नायनो हानाय बायदि। रायजोफोर भिडिअआ बेनो, आङो माने सासे फंबायनि बिसयसो भिडिअ लाबोदों नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ भिडिअआ सोरनि सोमोन्दै आरो माबायदि भिडिअ लाबोदों आङो। भिडिअआ बेनो लोगोफोर, माने जायनाखि पार्कर गेलेगिरि, बारनाय, बेलथायनाय, बेक जाम्पनो, सिगां जाम्पनो, उन जाम्पनो जायनाखि गेलेगिरि जोंनि बड'लेण्ड हालामाव दं, बिथांनाबो इउटुब चेनेल दं। बे सानसुमा नार्जारि ब्लग होननानै बुङो, नोंथांमोनहा मिथिखाबाय जानो हागौ। रायजोफोर आङो बेनि सोमोन्दैनो दिनैहाय ब्लग लानानै फैनाय जाहैबाय। आङो एसे माने बेनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव। माने बिथाङा ओरैबायदि जे बड'लेण्ड हालामनि गिदिर गोलावफोर जायनाखि EM MLA चिफ, जायनाखि जोंनि बड'लेण्डखौ दैदेनगिरि गिदिर गोलाव, बिथांमोनाव माने गोबाव समनिफ्राय सापर्ट बिबोबाय थादों। आरो ओरैनो सापर्ट बियाखैब्लाबो बिथाङा गावनि खुगाजों जे बुंनानै लादों, बेबायदि माने ओरैबायदि आसा दंमोन बिथाङा जोंनि बड'लेण्ड हालामनि गिदिर गोलावफोरनाव जे एसेब्लाबो सापर्ट मोननो थाखाय। ओमफ्राय नै देग्लाय बिथाङा थांनाय बोसोराव मेट्रिकखौ फेल जादोंमोन, ओमफ्राय नै देग्लाय मेट्रिकखौ बियो पास जाफिनबाय। दिनै मेट्रिक पास जानायनि मेट्रिकखौथ' पास जाबाय, मेट्रिक पास जाना मारै एडमिसन खालामनो, मारै मा खालामनो, दिनै बिथाङा गावनि चेनेलाव एसेब्लाबो बुंनानै लादों। लोगोसे भिडिअखौ ससे नायलांग्रोदो नोंथांमोनहा बुजिनो थाखाय, मिन्थिनो थाखाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जाहाथे आं खावलायो जोंनि बर' हारिनि गिदिर गोलाव सारमोना जाहाथे आंखौ एसे एनै मदद खालामगोन बा हेल्प खालामगोन होननानै आङो सिगां समनिफ्रायनो सानबोदोंमोन। आङो दिनैसिम सापर्टबो मोनबोआखै, आङो हेल्प मोनबोआखै। आङो बिदिनो मबाइल सेकेन्ड हेन्ड, मालायनि सेकेन्ड हेन्ड बायनाय मबाइलजोंनो आङो दासिम भिडिअ खालामै आङो दासिमबो इउटुब सालायबोगासिनो खस्थ' मस्थ'यैबाबो। आङो दा मेट्रिकसो पास जालायलायबाय। जोंहा न'खराव बिराद उसुबिदा, मानो होनबा बेफोरबायदि दाथ' मेट्रिकआ पास जाबाय, एडमिसन लानो आरो बेफोरबायदि ड्रेस बायनो, लेखा बायनो बिराद प्रब्लेम। दा मा बायनानै मा फाननानै बायनो, मा फाननानै आं एडमिसन लानो, बेफोरबायदि बिराद जारला जादों आरो। बेनिखायनो सार गिदिर गोलावमोना आंखौ एसे एनै हेल्प खालामबा, मदद खालामबा आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आरो। रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय बिथाङा गावनि चेनेलनि दुवारै मा बुंखो, रायजोफोरखौ मा खावलायखो, सोरखौ मा खावलायखो, दानो नोंथांमोना खोनाबाय, गावनि मेगनजोंनो गावनि खोमाजोंनो खोनाबाय। आंबो बेनि सोमोन्दैनो एसे माने नोंथांमोनजों रायज्लायनो ओंखारबोनाय जादों भिडिअआव। आंनि धोरोमनिफ्राय आं बुंनांगौआथ' बेनो रायजोफोर, दिनैहाय बे बड'लेण्ड हालामाव बेबायदि समस्यायाव माने लोगो लाफाग्रा, हेफाजाब होग्रा, सापर्ट होग्रा जोंनि BTC आव बा जोंनि बड'लेण्डआव बिदिखौ माने सापर्ट होग्रा लिडारफोर दङना गैया आंथ' बुंनो रोङा। दंमारोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, खिन्थु आंनि नुनायावथ' गैयानोदां। BTC आव माने जेसेबां थाखा फैसा गोनांफोर, लिडारफोर, गोरोंफोर, दैदेनगिरिफोर दं, बिथांनाव सापर्ट बिदों। मेट्रिक पास जानानै माजों एडमिसन खालामनो, माजों माने फरायनायखौ, गावनि फरायनायखौ आवगायहोनो, माजों
मा सोरनिफ्राय सापर्ट मोननो माने बिथाङा खावलायदों दिनैहाय। थ' जों रायजो राजायाथ' आरो मा बुंनो, दिनै बिथांनि भिडिअ'खौ सिन्थाय माने रावबो नायाखै। आं नुदों बिथांनि बे भिडिअ हगारनाया भिउसानो फैयाखै, भिउसानो गैया। मा जाखो बेलाय? माने थारैनो जोंनि बर' रायजो राजाफ्राथ' बेबायदि नङामोन। जेनेबा एफाराब दुखुथिय मानसिखौ माने अनसायै नङामोन। जोंनि बर' जाथिनि बर'नि बिखायाव माने अननायानो बांसिन दङमोन। बे हिसाबै आं सान्दों आरो इसोरा माने दुखुजों बियो फंबाया गावनि मेट्रिक पास जानायनि जे गावनि न'खौ खोन्थालायनानै बिथाङा माने सापर्ट बिदों। सापर्ट मोनगौबा माने सिगांनिफ्रायनो दङ, सापर्ट नेनानै दङ जे बिटिआर सरकारनाव गावनि फरायनायाव हेल्प मोननायनि। ओमफ्राय गाव इउटुब चेनेल खुलिनानै बेफोरबायदि माने डेभेलप जालांगौबा बयजोंबो सिनायजानो थाखाय बिथाङा खामानिखौ मावदों। थ' बुंनो गोनां बाथ्राया बेसो, माने बिथांनि भिडिअ'खौबो रावबो माने इसिग्राब माने गुरुथ' साननानै रावबो नायाखै आरोखि भिडिअ'खौ। ओरैबायदि जोंनि बर' जाथिया माने मोजां निउस होयोब्ला माने बे भिडिअ'आ भाइरालानो जानो नागिरा, भाइराल जाया। ओमफ्राय ओरैबायदि माने नायथावै, जेनेबा सोरबा सिख्लानि लं थं पिकचार, सोरजोंबा माबा जालायनाय, नैबेफोरबायदिब्ला हयले फुरा बुंनांगौ गैया आरोखि, भाइराल जागोन बे भिडिअ'आ। बेफोरबायदि दिनै आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो, जेनेबा बिथाङा फंबाया ओरैबायदि दुखुजों गावनि माने गोसोनि बाथ्राखौ जों रायजो राजाफोरनो खोन्थाबाय। रायजो राजायाथ' मा खालामनो हानो, बयबो बे समस्यायावनो फैग्रा एसेग्राबबो गैया। दिनै बयबो बर' हारिफ्रानो, बर' रायजो राजाफ्रानो माने फंबाया जे अबस्थायाव बयबो बे अबस्थायावखा। अब्लाबो बिथाङा माने जोंनि गिदिर गोलाव जे बड'लेण्ड हालामनि BTCनि चिफ मिनिस्टार, MLA, EM जेसेबांबो गिदिर गोलाव दं, बिथांमोनाव माने बिथाङा सापर्ट बिदों गावनि भिडिअ'नि थ्रुयै। ओमफ्राय बे भिडिअ'खौ आं माने भाइराल जाजानो लुबैदोंमोन आरो, माने बिथांनि बे भिडिअ हगारनाया 200 ना 300ल' भिउस आं बेफोरबायदि फैनाय नुदों बिथांनि भिडिअ'आव। ओमफ्राय जेनेबा बिनि जायगायाव दिनैहाय बबेबा मोनसेयाव माबा मोनसे, जेनेबा सोरबा सिख्लाजों सोरबा सेंग्राजों अमुक जालायदों, हेन जालायदों, उमुगा लं थं, उमुगा थं थं, बेफोरबायदि भिडिअ'आ माने ओरैबायदि भाइराल जायो जोंनि बे जायगायाव, माने बेखौ बुंनोनो हाया आरोखि। ओमफ्राय जे मोजां मोनसे निउस हगार, मोजां मोनसे भिडिअ हगार, मोजां मोनसे माबा खालाम, जेनेबा बिथाङा बेयो फंबाया बेजोंनो बेफोरबायदि खामानि मावो, बेजोंनो फरायनो गोसो होदों, बेजोंनो माने थाखा फैसा खामायनो गोसो होदों, बेफोरबायदि साननानै बिनि भिडिअ'खौबो नायनानै होआ। थ' आं बेखौनो दुखु मोनदों माने हिसाबाव, बिथाङा बेबायदि नंगौ थारैनो बे फंबाय बायदि माने दुखुथिया मानसिया जोंनि BTCआव गोबां दं, बेल' नङा। दिनै अब्लाबो बिथाङा माने गावनो गावनि आथिङाव गसंनो नाजादों। रायजोफोर ओरैबायदि आङो दुखु मोनदों, माने बिनि भिडिअ'आ भाइराल जायाखै आरोखि। आंनि हिसाबाव बे भिडिअ'आ जोबनो गैयै भाइराल जानांगौमोन। दिनै भाइराल जाबासो ना बे बुस्थुआ, नों आंहाथ' जेबो खालामनो हाया ना, बिनि माबानायखौ, बिनि हास्थायनायखौ ना हैनो हायो, ना बिनि नांगौखौ जों हैनो हायो, बेथ' हैनो हाया। जास्ट माने बिनि भिडिअ'खौ नायनानै होनांगौ आरो बयबो। सम मोनब्ला एफा एनै बयबो नायनानै होब्लानो बिनि भिडिअ'आ भाइराल जालाङो। आरो बे भाइराल जायाबा नोङो भिडिअ'आ नांगौ बुस्थुआव सहैया। थ' भाइराल जाब्लासो नांगौ बुस्थुआव सहैगोन। थ' बेनिखायनो आं खावलायदों रायजोफोर अननानै माने नायनानै हो भिडिअ'खौ। थ' आङो नोंथांमोननो ससे मोनसे भिडिअ देखायबावनो सानदों। थ' ओरैबायदि भाइराल भिडिअ, बे भिडिअ'आ माने नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायब्लानो बुजिगोन बे फंबायनि भिडिअ'आ बेसेबां भाइराल जादों आरो नैबे भिडिअ'आ बेसेबां भाइराल जादों। अब्ला नोंथांमोनहा मोनथिदो, बे गोनां ना बे गोनां, बे नांसिनगौ ना ओमफ्राय नैबे नांसिनगौ। नोंथांमोनहा बे मोननै भिडिअ'नि गेजेराव अबे भिडिअ'खौ नायसिननांगौ, अब्ला नोंथांमोनहानो डिसाइड खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' रायजोफोर, आं ससे भिडिअ'खौ नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं, नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायलां। Mighty sexy.
जेरावबो गैया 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 आसा दा खालाम 100 बोसोर थैलाय उजिनाय खालाम थैनोबो आं बायदि नागिरबाबो मोना नों थिग बेबायदिनो थ' रायजोफोर दानो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै मा मोनदों आरो बै भिडिअखौ नुनानै मा मोनदों थ' नोंथांमोनहानो डिसाइड खालामदो माने मोननै भिडिअनि गेजेराव बबे भिडिअआ साबसिन जानानै दं बै जेनेबा गाज्रि बाथ्राजों बुंनाय जेनेबा गाज्रि फाव खालामनाय एकदम नायजाथावै बावनो बिमा थायो बावनो बिफा थायो बावनो फिसा थायो बे भिडिअआ साबसिन जाखो ना ओमफ्राय नैबे सानसुमा फंबायनि भिडिअ हगारनाया साबसिन जाखो थ' नोंथांमोनहा डिसाइड खालाम ओमफ्राय आरो भिडिअखौ खनसे नायनो गोसोब्ला थ' आङो रायजोफोर नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो सानदों जे मोजां मोनसे जुदि भिडिअ हगारोबा माने भाइराल जाया गाज्रि जुदि भिडिअ हगारोब्ला बे बहुत भाइराल जायो ओरैबायदि भाइराल जायो माने जों भाइराल मानो बे गाज्रि भिडिअखौलाय मानो जोङो भाइराल खालामनांगौ जोंनि बर' समाजावलाय भाइराल खालामनांगौ गोनाङानो गैया जेनेब्ला नोंबो दा हगार नोंबो दानाय आंबो दानाय बैबो दानाय अब्लानो बे बुस्थुआ भाइराल जाया दिनै नायनांगौ बेबायदि भिडिअखौ ओमफ्राय जोङो नायो बेबायदि भिडिअखौ ओरैबायदि भाइराल जादों नोंथांमोनहा नुखाबाय माने 64K ना बेसेबांबा नुदां बेनि भिउस फैनायखौ 64K नंथारै भिडिअ ओमफ्राय बे भिडिअखौ जों नायनानै मा मोनदों जेबो मोनाखै दिनै माने गाज्रियाथ' गाज्रिखा नालाय ओमफ्राय बेनि जाय मानसिया कारेक्टारा गाज्रि बे कारेक्टार गाज्रि मानसियासो भाइराल जाखायो नालाय ओमफ्राय बे कारेक्टार गाज्रिखौ जोङो आरो माने नायनानै गाज्रिसिन खालामना होनायसो जादों ओमफ्राय दिनै सानसुमा फंबाया बे दुखुजों बुंदों जेनेबा आं दिनै मेट्रिक पास जाबाय आंहा अबस्था गैया आं माजों एडमिसन खालामनो आं जेखिनि रोंगौ आंनि बडि लेंगुवेजाव आङो जेखिनि रोंगौ आंहा जे एक्सपिरियेन्स दं दिनै आं बे एक्सपिरियेन्सखौनो लानानै नोंथांमोननो आङो आंनि चेनेलनि दुवारै देखायो दिनै बावबो जुदि भिउस फैयाब्ला दिनै आङो माजों मा खालामनानै जेनेब्ला आङो एडमिसन खालामनानै आङो फरायनायखौ सिगां होलांनो हानाय नङा आरो गिदिर गोलावाबो जुदि आंखौ सापर्ट खालामाबा बड'लेण्डनि जोंनि बड'लेण्ड हालामनि गिदिर गोलावफ्राबो जुदि आंखौ सापर्ट खालामाबा आंनि फरायनाया गैला बेयावनो थाबाय ओमफ्राय जुदि आंनि बे भिडिअआबो भाइराल जायाबा आरो माथो दंबावो थ' रायजोफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअ लानानै फैनायखौ माबायदि मोनदों जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनो दाबाव रायजोफोर प्लिज अननानै आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला आं खनले बुंनाय जायो चेनेलखौ एकदम साबस्क्राइब खालामना होथार ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै ला थ' रायजोफोर आंनि बे दिनैनि बेलासि समनि गुसुं भिडिअ लानानै फैनायखौ नोंसोरो माबायदि मोनदों जुदि मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामनो दाबाव रायजोफोर आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला खनले बुंनाय जाबाय गाज्रि दामोन चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां बर'जों बर' माने नोंबो माने साबस्क्राइब खालामनायावथ' लस गैया जाहैबाय नोंहा फैसाबो थाङा खिन्थु आंनि जे गोदान भिडिअ नोंथाङा बेखौ साबस्क्राइब खालामबा थाब नायनो मोनगोन माने हगारग्रा मोना नोंथाङा नायनो मोनगोन आरो ओमफ्राय लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बै बेल आइकनखौ नोंथाङा थुनानै गालांबानो जाबाय अलाव होनानै लाबानो जाबाय जेन' आंनि फार्स्ट आपल'ड होनाय भिडिअआ नोंथांनाव सहैनाय बायदि थ' रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आं भिडिअखौ दोननोसै थ' बाय थेंक इउ